रायजो राजा नोंथांमोन सबका साथ सबका विकास सबका विश्वास बेनो जादों रायजो राजा नोंथांमोन बिजेपि पार्टीनि मट' नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं ससियेल मिडियायाव गोबां पर्टेलाव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं दिनै माने बिजेपि पार्टीनि शपथ ग्रहण माने समाय जानाय रायजो राजा नोंथांमोन माने हारिनि माने जाथिनि नङा होमबा ओनसोलनि माने देशनि हादोरनि मोजां खामानि मावनो थाखाय दिनै आरो मन्त्रि मिनिस्टार गासिबो दिनै समाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोना मोनथिगौ बिजेपि पार्टीहा माखासे मट' दं माखासे माने मिशन भिजन दं रायजो राजा नोंथांमोन बेनो जादों माने सबका साथ सबका विकास सबका विश्वास मानोना रायजो राजा नोंथांमोन बिजेपि पार्टीनि मट'आनो जादों मानोना नेशन फार्स्ट पार्टी नेक्स्ट इनिफ्राय सेल्फ लास्ट बेफोरबायदि आरोना माने हारि माहारिनि थाखाय माने सिगां खामानि मावनाय इनिफ्राय पार्टिया माने सेकेन्डआव नैथियाव इनिफ्राय गावनि थाखाय सिन्था खालामनाया माने लास्ट आरो थामथियाव आरोना बेफोरबायदि माखासे बिथांमोनाव जोबोद मोजां माने मट' मिशन भिजन दं आरोना रायजो राजा नोंथांमोन तो बे समाव नोंथांमोना नुनो मोनबाय माने समाय जाबाय समायखिरा जाबाय नङा होनबा जोंनि आसामाव नोंथांमोना दिनै नुनो मोनदों निउसाव नुनो मोनदों पर्टेलाव नुनो मोनदों नङा होमबा नोंथांमोना दिनै ओरैबादि बिशाल माने बिजेपि पार्टीनि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्वआव दैदेननायाव दिनै ओरैबादि बिशाल माने बिखाल माने गण समाबेग जादों आरोना बे गुवाहाटी माने वेटारनारि माने कलेजाव जादों रायजो राजा नोंथांमोन तो बेयाव नोंथांमोना समाय जानायखौ नुदों गासिबो माने मन्त्रि आरो एमएलएफोरा आरोना मन्त्रि एमएलएफोरा समाय जादों रायजो राजा नोंथांमोन तो नोंथांमोना बे समाव मोनथिबाय मानोना बिजेपिया एबार माने थामथि बारनि थाखाय आसामाव माने सरकार दानो थांगासिनो दं रायजो राजा नोंथांमोन थामथि खेबनि थाखाय आसामाव सरकार दानो थांगासिनो दं मानोना ओरैबायदि माने बिथांमोना 82 माने 82 माने सिट देरहानो हादों रायजो राजा नोंथांमोन आसामाव 82टा सिट देरहादों आरो लोगोसे एजिपि 10टा बिपिएफ 10टा गासै 102 माने कन्स्टिटुवेन्सि बिथांमोना देरहानो हादों एमएलए देरहानो हादों दा बिथांमोना 102 गासिबो एमएलएफ्रा दिनै समाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन माने रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनो थाखाय हादोरनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय माने ओरैबायदि माने मोजां खामानिफोरखौ माने रायजोनिसिम लाबोनो थाखाय बिथांमोना समाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन तो बियो जोबोद माने गोजोनथावना जोबोर बाख्नायथावना जादों मानोना बिजेपि पार्टीया माननीय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्व बिथांनि दैदेननायाव बिथाङा एबार आसामाव थामथि खेबनि थाखाय चिफ मिनिस्टार जानो फैगासिनो दं बियो माने दुलाराय आसामनि सिङाव थानाय गोबां माने जाथि जनगोष्ठी हारि हारिसाफोरनि थाखाय बियो जोबोद माने गोजोनथावना आरो जोबोद बाख्नायथावना मानोना बिथाङा फोरमायदों नैबे देरहानायनि बिथांमोना जे 102 थारमाने एमएलए देरहानो हादों बेयो जादों माने ओरैबायदि बिथांमोना गोरिब दुखिया रायजो राजाफोरनो अरुणोदयनि आसनि होनानै स्किम होनानै अरुणोदय स्किम बयनोबो माने आसामनि सिङाव थानाय रायजो राजा गोरिब दुखियाफोरनो अरुणोदय स्किम आसनि होनानै बिथांमोना रायजो राजानि गोसोखौ जै खालामनो हादों रायजो राजानि मदद आरो हेफाजाबखौ बिथांमोना मोननो हादों जायनि जाहोनाव बिथांमोना 82टा सिट मोननानै आसामाव थामथि खेबनि थाखाय डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा सरकार सालायनो थांगासिनो दं सरकार दानो थांगासिनो दं
जायनि जाहोनाव बिथाङा दिनै शपथ ग्रहण लाबाय। बे समाव जोबनायाव साफ्रोमबो आसामनि MLA मन्त्रि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय जासिबाय, कंग्रेचुलेसन जासिबाय, जाहाथे बिथांमोननि नाजानायाव, बिथांमोननि मावनायाव, नाजानायनि गेजेरजों जोंनि आसामा सिगां जेरै दंमोन बिनिख्रुइ माने बांसिन जौगानो हायो, डेभेलप जानो हायो, प्रोग्रेस जानो हायो, बेखौ मिजिंथिनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। जै जाथों, जै बर' हारिनि, जै आय अखम होनना बुङोना बिदिखौ।